अदालगुरि खुन्दरबिलाव गोदानै लुफुंजानाय ना फानग्रा बाजार न' बेखेवदों। बिटिआर सरकारा थासारिफोरनि सायाव बिथा खालामनानै हालामाव जौगाथाय लाबोनायनि थांखिजों मोनसेनि उनाव मोनसे बायदि गोदान आदबजों खामानि मावबोबाय थानायखौ दिनैनि सानाव नुनो मोन्दों। दिनै बे रोखोमैनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खुन्दरबिल हाथाइसालियाव बेफार फालांगि खालामनानै जाग्रा सुबुंफोरनि थाखाय फालांगि खालामनायाव आगानसे दावखोनायाव मददथि जागोनखौ हास्थायनानै बिटिआरनि फिसारि डिपार्टमेन्टनि रांखौ बाहायनानै गोदानै लुफुंजानाय ना फानग्रा बाजार न' बेखेवनानै होदों। बियाबनि एमएलए एबा बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारिया बेखेवनायजों लोगोसे बे न'नि सोमोन्दै रायजो राजाफोरनि सिगाङाव खौरांगिरिफोरनि गेजेरजों मा फोरमायखो बे समाव आबुङै मिथिना लादोनि फै। बिटिसि सरकारनि फिसारि डिपार्टमेन्टनि माबायाव नाजानायाव दिनै कुन्दुल बाजाराव मोनसे ना फानग्रा न' बानायनायखौ बेखेवनाय जाबाय। दिनै गुबुन जायगायावबो बिदि फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय ना फानग्रा न' बानायना होनायनि बेबस्था खालामनानै दोनदों। जोंनि उदालगुरियाव गंथामसो दं, उदालगुरि जिल्लायाव गंथामसो दं खोमा, जास्ट नैबे कुन्दरबिला मोनसे। जिहेतु जोंनि मानसिफ्रा लकेल मानसिया बिजनेसाव एसे नांथों, बेखौनो सुबिदा जाथों होननानै बे बेबस्था खालामना होनाय जादों। मानोना गोबाङानो थाखा फैसा गैयिखौ निजा न' लुना लानो हाया। बेनिखाय जाहाथे खुब सस्तायैनो अखा बांखानिफ्राय बासायनानै गावनि बे फिसा माबाजों जिखिनि बिजनेस खालामनायनि बेबस्था बेखिनिखौ सुबिदा मोनथों होननानै दिनै बिटिसि सरकारा बे बेबस्था खालामना होनाय जादों। आसा खालामदों बिनि गेजेरजों गामि ओनसोलफ्रावबो थानाय बर'फ्रा अन्तत बिजनेस खालामनो थांना थानायनि राहाखौ मोनगोन। जोंनि बेवहाय साबासो दंखोमा ना बेफार खालामग्रा, बिथांमोना सुबिदा जासिगोन। मात्र आंनिफ्राय रिकुवेस्टआ बेनो, बे जायफ्रा बे बेबहाय खालामगोन बिथांमोना जाहाथे अन्तत बेखौ साब सिखोन जाहाथे लाखियो। खारन ना फाननाय जायगाया जोबोद माबा जायो, दुर्गन्ध जायो, मोनामो। साब सिखोन लाखियाब्ला बेनिखाय बेखौ नोजोर होगोन। जा बाजार कमिटियाबो एसे नोजोर होगोन। दिनै बे न'खौ बेखेवना जों बाजार कमिटिनि सम जाबाय। दा बाजार कमिटिया सोरखौ बे बिजनेस खालामनो होयो बे बिथांमोननि दायित्वसो। दिनै जों मात्र बे न'खौ बेखेवबाय। ओमफ्राय गाबोननिफ्रायनो बेवहाय बिजनेस स्टार्ट खालामनो हासिगोन। आसा खालामदों जोंनि लकेल जायफ्रा ना बेफार खालामो बिथांमोना लाब जागोन आरो बेखौ बिनि गेजेरजों थांना थानायनि बेबस्थाखौ बिथांमोना दिहुनना लानो हासिगोन। न'आ जथेस्थ' गिदिर, ना बेफार खालामग्राथ' खुब खमसो, बेनिखायनो बाखि खालि जायगाफ्राव दा दाउ बा अमा बेबायदि बिजनेसबो खालामनो हागोन। दाउ बोरमा अमा जिखिनि मा खालामो, खिन्थु बेवहाय बे ना आरो बेदरनि बिजनेसखौ बेयावनो खालामबानो जाबाय। बाखि मैगं थाइगङाथ' गुबुन दंखायो, बेखिनिखौ खालामगोन। दिनै सरकारनि जि बिभागा बे दायित्वखौ मावफुंबाय बिथांमोनखौ साबायखर होदों। माबानि फिसारि डिपार्टमेन्टनि एम हिसाबै राकेश ब्रह्म बिथांखौ साबायखर होदों आरो बिभागनि जायफोर माबाफोर दं, मावथिगिरिफोर दं, डिस्ट्रिक्ट अफिसार फिसारि डिपार्टमेन्ट बिथांमोनखौ साबायखर होदों रायजो राजाफोरनो बिदि सुबिदा खालामना होनायनि थाखाय। आरो गुबुन जायगायावनो बिदिनो फारियै बेबायदि हाबाफारि मावफुंगोन आं आसा खालामबाय। दिनै बेखिनि ना बेबाखाय खालामग्रा मानसिफोरनि थाखाय सुबिदानि थाखाय जिखिनि खामानि मावदों बेजों जोंहा निस्सय गामियारि ओनसोलाव जोंनि गामि ओनसोलनि रायजोफ्रा लाब जागोन, बायग्राफोर लाब जागोन, फानग्राफोर लाब जागोन। बिनि थाखायनो बे बेबस्थाखौ खालामना होनाय जादों। जों मात्र बेखौ हद बेबहार खालामनांगौ आरो गुबुन फालांगिफोरनि थाखाय लासैनो खालामनायनि बेबस्थाखौ लादों। मात्र एबार फिसारि डिपार्टमेन्टआव खालामदों, खिन्थु जों गुबुन जोंहा डब्लिउपिटि दङ, बेनिफ्राय पिएनआरडि डिपार्टमेन्ट दं। बेबायदि डिपार्टमेन्टनिफ्रायबो जों बिदि जायगा माबा मार्केट सेट बानायनो होनायनि बाथ्रा दं। जों बेखौ मावफुंलांबाय थागोन। गोबां जायगायाव जों मोननै मोनथामसो बानायखांबाय आरो दा बानायबावगोन। जों आसा खालामदों बिनि गेजेरजों जे गामि ओनसोलनि बाजारखौ एसे सिस्टेमेटिक मोनसे हाथायाव गोदान महर होनो हायो, बेखिनिखौ जों नाजागासिनो आरो नाजालांबाय थागोन। गोबां लेखा गोरों लाइमोनफ्रा बेखार जेंनायाव गोग्लैनानै दङ, साख्रि बाख्रि मोनाखै। बिथांमोननि थांना थानायनि राहा लामा मोनसे बिदि फालांगिबाबो जिखुनु ओरैनोथ' साख्रि नागिरग्रा गोबां सुबुंफोर दं, गुबुन जाथि जनगोष्ठीनि। खिन्थु आथिखालाव साख्रिनि बाजारा खोब गोब्राब। बेनिखायनो जों थांना थानोबा साख्रिनि परावल' निर्भर खालामालासिनो
फालांगिनि बेबस्थाखौ खालामनांगोन आरो बेनिखायनो जों गोरों गोरा जायफोर फरायनाय साख्रि मोनालाफोर दंबाय थायो बेकार जानाय बिथांमोनखौबो खावलायनोसो लुगैयो जे खालि साख्रिनि उपर निर्भर खालामालासिनो जों सोरबा आबाद मावनानै सोरबा गुबुन गुबुन बिजनेस मावनानै सोरबा दखान सखान होनानैबाबो थांना थानांसिगोन आरो बिनि थाखाय दिनै जों बिटिसि सरकार जिखिनि हायो बेखिनि सुबिदाखौ होनो नाजादों आरो बे सुबिदाखौ बिथांमोना लानो दावगाबोनांगोन सुबिदा होसेयावबो बिथांमोना जुदि नाजावाब्ला बे समयसाखौ जों जेसेबां हायो बोस्रांनो नाजाबाबो बोस्रांजानाय नङा बेनिखायनो जों जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौबो खावलायो जे बिथांमोनाबो बिजनेसनि थाखाय दावगाबोनांगोन आरो बेनि थाखाय जों सरकारनिफ्राय केस थाखा जों होनो हाया खिन्थु बिजनेस खालामनो थाखाय जिखिनि जायगा नांगौ बेखिनि सुबिदाखौ जों बानायनो होनो बेबायदि जों आखायाव लादों आरो बेखौ जों खालामलांबाय थागोन